खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आङो दिनैहाय गामियाव खेराइ सोलोंनो थांनो नागिरदों। लोगोफोरा आंखौ लेंहरबाय थानायलाय आङो हथादै खेराइ सोलोंनो ओंखारबोनाय जाबाय। लोगोफोरा दा लामा ससे नेदोंबो जानो हानाय, जाया माने नेयालासिनो थांग्रोबाय बिसोरखौथ' लोगो मोनखानायबो नंला, जाया नेदों बिसोरखौ लोगो मोनसिगोन आरो। आंनि गोसोआ थाङा होननानै सानदोंमोन, थेवबो लोगोफोरनि लेंहरनाय नालाय ओंखायनो ओंखारलांनाय जाबाय आङो। दिनैबो सेकेन्ड टाइम आङो खेराइ सोलोंनो थांगासिनो आरो, माने आङो मैया थांनाय जायासै। आंखौ लोगोफोरा माने गालांजोबनानै थांग्रोलाय लांबाय, ओमफ्राय आङो दिनैहाय थाङा होननासो सानदोंमोन नालाय, बेनिफ्राय आंखौ लोगोफोरा लिंहरबाय, ओंखायनो थांस्रानोसै होननानै ओंखारबोबाय आरो आङो, हारसिं जाबोबाय आङो। नायनो लोगोफोरा सिगाङाव दङ, नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोरा। नै जोंनि गामिनि सिख्लाफोरा मालाय लामा लामा मोसालांबाय थादों। जों दायो मोसासिगोन आरोना नोंथांमोन, जों दायो मोसासिगोन बयबो। नै मानसिफोरा जबाय थादो, नै जोंनिया आब'आ जबाय थादों आरोना, बेबो जबाय थादों आरोना। जों दायो मोसाथ'वाखै, मोसागोनसो। नै गासिबो नायग्राफोरबो फैदो, मोसाग्राफोरबो फैदो आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। नै नायलांबाय थादो, आं मोसानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नै नोंथांमोना मोसानायखौ नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना। बाय लोगोफोरा नै आं थाबाय थादों। किंकियाबो नों हारसिं हारसिं जायो, आंनोबा होआ साला आं बर फिसायानो नाङो मबाइल बायजाव। रायखसि साला, रायखसि हारसिं हारसिं जायो आरोना बियो। जोंनिया सिख्लाया फोरोंग्राया बे गेजेराव जनाय आरोना बियो, बे जोंखौ फोरोंदो। नोंथां नायलांबाय थाबानो जाबाय जों भिडिअखौ।